फरायलांनायखौ आवरायलांनायखौ खोनानानै आवरायनो गोबाय दङमोन आङो दोंसे आवरायनानै बे हाबाफारिखौ फोजोबसै। आंनि खन्थाइनि मुङा जाहैबाय एक्सकिउज मी आं दिनै एसे बुंनि। नै दोरबि नोंनि आगोमानि गोरबोआ गोजोंहाबनानै थायो मोनदांलुयै पेटु एरफबनाय कारनि स्टारिं सामलायनायाव आखा फाखा मडार्न मोनामनाय जिम गेलेग्रा आंनि थाइनि आखायाव क्लां क्लां गांगानाय दै गुसे दै जेनेबा आंनि आखाइ थायो। नोंनि आगोमानि गोरबोआ गेलेबाय थायो आजोलियै लाक्जारियास मोनदांनाय फालाथाम कंक्रिट न'नि बेलकनियाव बेलाथि सैमा थम एबा थमिजों दुखु गैया राहा गैया बोथोर गैया बाजार गैया जेनेबा नों फारुनि। नोंनि आगोमानि गोरबोआ दिन्दांनानै थायो ओलैस्रोयै खाब्रां मोखांनि हगारै जेवरानिफ्राय उदांस्रि मोननाय नै दासो सुइसाइड जानानै दिन्दांनानै थानाय दुखुथिया बादि आंनि अफिसियेल सार्ट आरो नेकटाइ दोंसेयाव। नों मोनथिलागि दा मोनथि एबा नों मोनदांलागि दा मोनदां नोंनि गोसो थोनाय आरो आंनि गोसो थोनाय गोरबोफोरा आलासि जालायो ओरैनो माब्लाबा सोलाबनाय समफोराव मुखुब अफिसियेल डिउटि गोनांफोरनि बादि जेनेबा सान डिउटि। गोजोन्थों।